गिबि गिबियावनो आङो प्रिमियार निउस, इउनाइटेड निउस, बड'सा निउस आरो बर' खौरां, SM news आरो निउस 24 साफ्रोमबो रादाबगिरि बिथांमोनसिम आङो जोंनि जयपुर बागमारा बड' एभेन्जेलिकेल लुथेरान चार्चनि सनाथि फोरबोनि जानानैहाय आङो गाहाम हामलायथिखौ बावग्रोनाय थाबाय। दिनै थारैनो जोंनि बे जयपुर बागमारा बड' एभेन्जेलिकेल लुथेरान चार्चआ 1973 मायथाइयाव गायसनजानाय जादोंमोन। 1973 मायथाइनिफ्राय दा 2023 मायथाइ जाफैबाय, 50 बोसोर जानानै थांबाय। जोंनि बे मण्डलियाव जागायजेननायाव स्नि न'खर 25 सोद्रोमाफोर दङमोन आरो लोगोसे जोंनि बे जायगायावहाय गोबांथार बेबायदिनो दैफोरनि आंखाल दंमोन आरो रोंगौथिया गैयामोन आरो बेबायदिनो हादान खुलिजेननायमोन जागायजेननायाव। आरो बेयावहाय गिबि गिबियावहाय जोंनि आबै आबौमोना हादान सिफायनानै बेवहाय थागिबि हिसाबैहाय थाफैदोंमोन। नाथाय दिनैहाय 2023 मायथाइसिमावहाय जोंनि बे जयपुर बागमारा एबा मालिबिथाया थारैनो समायना महर मोननो हाबाय। बेयो थारैनो जोंनि आबै आबौमोन आरो गासै जोंनि आयंमोन, आदैमोन बिथांमोननि नाजानायनि थाखायहाय बेबायदि महरखौ मोननो हाबाय। आरो दिनैहाय जोंनि बे जयपुर बागमारा बड' एभेन्जेलिकेल लुथेरान चार्चआ 50 बोसोर जानायलाय जोङो 28, 23 बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो बे सनाथि फोरबो फालिथायखौ फालिनाय जादों। बियो दायो सोलिगासिनो दङ आरो जोङो फोथायदों जे जोङो बे 50 बोसोर फोरबोखौ फालिनायजों लोगोसे जोङो जोंनि इसोरखौ फोथायनायावहाय जोङो गोख्रोंसिन जालांनो हागोन आरो जोङो जोंनि खौसेथिखौहाय बांसिनै दिन्थिलांनो हागोन आरो जोङो बेबायदिनो गुबुनफोरनि थाखायहाय जेसेबां मदद होनो हायो, बेबायदि जोङो मददफोरखौ होलांगोन। जोङो बेखौहाय जोङो थिरांथा लादों। नोंथांमोननि बे मण्डलिखौ लुखांनायाव माबा मोनसे गोसोआव थाथावथाव जेंनाजों नोंथांमोना भुगिनांदोंमोन नामा? नंगौ, जोंनि बे मण्डलिखौ लुखांनायावहाय सिगांनि समावहाय जि फाउन्डार्सफोर बिथांमोना बे मण्डलिखौ लुखांनायाव गोबां खस्थ' मोनदों। बै समावहाय रांखान्थिनि जोबोर आंखालमोन एबा जानाय लोंनाय बिनि आंखालमोन। बिथांमोना बे मण्डलिखौ लुखांनायाव थारैनो गोबां रांखान्थियारि जेंनाखौहाय भुगिनांनो गोनां जादों आरो लोगोसे फारसेजों थानाय जानायनि थाखायबो जोबोद खस्थ'मोन। नाथाय अब्लाबो बिथांमोना बेबायदि खस्थ'खौहाय नेवसिगारनानैब्लाबो बिथांमोना बे जायगाखौहाय नागारनानै थाङाखै। बे जायगायावनो थानानैनो बिथांमोना बे जायगानि जौगानायनि सिन्था खालामनानै खामानिफोरखौहाय मावबोदोंमोन। जोङो आथिखालनि लाइमोनफोरखौ नुयो, इसोर फोथायनायनिफ्राय जानगाराव थानानै माखासे गाज्रि हाबाफोरखौसो जोङो मावनायखौ नुयो। बेफोरखौ इसोर फोथायनो थाखाय नोंथाङा लाइमोनफोरखौ मा खावलायगोन? दानि मुगायावहाय जोङो लाइमोनफोरखौ नुदों, गोबां लाइमोनफ्रानो दिनैहाय ड्राग्स एडिक्टेड आरो गाज्रि खामानि मावनाय, बिमा बिफाफोरनि बोसोन लायि, गेदेरफोरखौ सनमान होनो रोङि आरो बेबायदिनो बिमा बिफाफोरखौहाय मान होनो रोङिखौहाय जोङो नुदों। बेनिखायनो आङो खावलायदों साफ्रोमबो उन्दै उन्दै गथ'फोर बा फंबायफोर, बिनानावफोर, जोङो दिनै गथ'फोर जाबायब्ला साफ्रोमबो गथ'फ्रानो बिमा बिफाफोरनि बोसोनफोरखौ मानिनानै सोलिनांगोन, गेदेरफोरखौ सनमान होनो रोंनांगोन आरो बेबायदि गाज्रि आखल आखुनिफ्राय जानगाराव थानांगोन। अब्लासो निस्सय जोङो सासे। मोजां सोद्रोमा हिसाबै जोङो फिउचाराव जानो हागोन। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै नोंथांमोना सोरखौ लिंहरनाय जादों? जोङो दिनैनि बे जि जयपुर बागमारा बड' एभेन्जेलिकेल लुथेरान चार्चनि सनाथि फोरबो फालिथाय बे हाबाफारियाव जोङो जोंनि मण्डलिनिफ्राय गाहाय आलासि हिसाबै जोङो रिटायार्ड रेभारेन्ड रनजित इसवारिखौ जोङो हांख्रायहरदों। दा बिथाङा जोंजों लोगोसे दङ। जोङो जोंनि बे जयपुर बागमारा बड' एभेन्जेलिकेल लुथेरान चार्चनि जि सनाथि फोरबो फालिथाय बे फालिथायावहाय जोङो गाहाय आयदा हिसाबै जोङो माथाइनि सल' आयदा 18 फद बे फदखौ लानाय जादों आरो बेवहाय नि आयदायावहाय लिरनाय दङ, बे गोग्गोम अन्थाइनि सायाव आं आंनि गिर्जाखौ लुगोन। "Upon this rock I will build my church." बे आयदाखौ लानानै जोङो बे प्रग्रामखौहाय खुंनाय जादों आरो बिनि सायावनो जोंनि गाहाय आलासिया जों साफ्रोमबो फोथायारिफोरनोहाय बोसोनफोरखौ होगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे आरो मा मा हाबाफारि लानाय जादों, मेगाजिनफोर बानायनाय जादों? जोंनि बे जयपुर बागमारा बड' एभेन्जेलिकेल लुथेरान चार्चनि जि सनाथि फोरबो फालिथाय बे फालिथायखौ लोब्बा लानानैनो जोङो जोंनि बे जयपुर बागमारा बड' एभेन्जेलिकेल लुथेरान चार्चआदि 50 बोसोर जाबाय, बे 50 बोसोर जानायावहाय जोङो मेम'रियेल स्ट'न हिसाबै जोङो गोसोखां खाम्फा बेयाव गायसननाय जादों आरो लोगोसे जोङो गोसोखांथि हिसाबैहाय जोङो मोनसे सभिनिर दिहुननाय जादों। बे सभिनिरनि मुङानो जाबाय सनानि जिनजिरि। आरो बेबायदिनो जोङो गोबांथार दानिफ्राय जोंनि मावनायखौहाय साबसिनै मावलांगोन, जोङो बेखौ आरोबाव थिरांथा खालामबावदों।